जाय बिक्रम दैमारि खोथा बुंदों दा बिक्रम दैमारिया सोर दिनैनि तारिखाव दा BPF नि बिथाङा मा जायो दा रिनजय बर'नि गामियाव बे 5 बोसोराव मा जादों मा जायाखै थांनाय बिसायख'थिनिख्रुइ एबा देरहानायनिख्रुइ एबार बे फैबाय थानाय जा बिसायख'थि बे बिसायख'थियाव BPF निफ्राय माखासे डक्टर निलित सरकारनि दैदेननायाव जिखिनि मावनाय दा बेखौ लानानै बे रौता ओनसोलनि रायजो राजाफोरा जों सरकारल' नङा जेसेबांखिनि जोंनि रायजो राजाफोर दङ दा बे समाव राजखान्थि बिथिङाव दान्थे बिदान्थे खालामनाय होनना बुङोब्ला BPF नि सासे गोख्रों लाइमोन स्पक पार्सन कमल आजाद कमल आजादा सासे भेलुलेस पार्सन होननानै बुंनांगोन 1 नम्बर दा मानो 1 नम्बर भेलुलेस पार्सन गिबियावनो खुलुमबाय लोगोसे बे समाव आं बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय गाहाय सामलायगिरि राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोना सिगांनिफ्रायनो नुबोखाबाय थादों दे बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय गोबां दैदेनगिरिफोरखौ लानानै मोगा-मोगि लानाय आयदा आरो थिग बेबायदिनो फिन आरोबाव जों दिनै मोगा-मोगि लानो थाखाय हाबाफारि लादों आरो बेबायदि दिनै जों बड'लेण्ड बुब्लिनि मावख'नि सिङाव थानाय एबा थानानै जों मोगा-मोगि लायाखै दिनै माखासे लांगोनायाव फैनानै एबा माखासे ओनसोलाव फैनानै बेफोरबायदि गोबां मोगा-मोगि लाबाय थादों थिग बेबायदिनो दिनै उदालगुरि जिल्लानि माखासे ओनसोलाव फैनानै जों मोगा-मोगि लादों आरो बे दिनैनि बे मोगा-मोगि हाबाफारियावनो उदालगुरि जिल्ला UPPL लाइमोन गांखंनि आफादगिरि कुमार बर' बिथाङा जोंजों दंफैयो आरो बे समाव जोंनि बड'लेण्ड बुब्लियाव बे समखिनिखौ होनायनि थाखाय जोंनिफ्राय गिबियावनो बरायबाय आरो बे समाव रोजा रोजा साबायखर थाबाय खुलुमबाय दा बे समाव आङो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम साबायखर बावनाय थाबाय बा खुलुमहरनाय जासिहरबाय थारैनो बे समाव जों बिथांजों गोबां माने राजखान्थि बिथिंखौ लानानै BTR ओनसोलनि जौगानायखौ लानानै BTR नि लाइमोनफोरखौ लानानै गोबां माने बिथांजों सावरायगोन आरो आथिखालनि जा प्रमद बर' थामहिनबा BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आथिखालाव लाइमोनफोरनि थाखाय मा मा इनिशिएटिभ लादों आरो मा मा जौगाथाय खामानि लादों बेफोरखौ मोनफ्रोमबो जों बिथांजों सावरायगोन बे समावनो गिबियावनो जों नोंथांनियाव सोंनो नागिरदों नोंथाङा सासे उदालगुरि जिल्ला लाइमोन गांखंनि UPPL नि सासे दैदेनगिरि महरै उदालगुरि जिल्लायाव नोंथांमोननि दैदेननायाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि गेजेराव एबा नोजोराव बेसेबां आवगायना दं दा राजखान्थि होननानै बुङोब्ला जोंनि उदालगुरि जिल्लायाव दा बेबायदि नंगौ गोबां राजखान्थि दोलोफोर दङ दा बाथ्राया सैथो दा बेनि गेजेराव जों जुदि नायोब्ला दिनै BTCखौ सामलायनाय जि प्रमद बर' दैदेननाय जि सरकार बे प्रमद बर' दैदेननाय सरकारनि जिखिनि पार्टी UPPL हिसाबै उदालगुरियाव जिल्लायाव सिगां समाव जोंहा जेरैबायदिमोन माने पार्टीनि स्थिति मजबुत माबा स्थितिया दा जों बे आरो 4-5 बोसोराव UPPL दोलोआ दिनै माने उदालगुरि जिल्लायाव थानाय जेसेबांखिनि राजखान्थि दोलोफोर दङ बिथांमोन बयनिख्रुइबो दिनै गोजौ सिरियाव दङ होननानै जों बुंनांगोन मानो होननानै बुङोब्ला जोंनि जिखिनि दोलोआरि जिखिनि मावनाय दा बे मावनाया खोब मोजाङै सोलिबाय थादों आरो जोंनि प्रमद बर' बिथांनि जि दैदेननाय BTR सरकार दा बिथांमोननि सरकारा जोंनि BTR ओनसोलाव जिखिनि जौगानायनि जि हाबाफारिफोर लादों आरो जिखिनि हाबाफोर मावगासिनो दङ दा बेफोरखौ नोजोर बोनानै जोंनि BTR ओनसोलनि आरो जोंनि उदालगुरि जिल्लानि साफ्रोमबो UPPL दोलोनि सुबाकांक्षी एबा UPPL दोलोखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोर दं हिसाबै जोंनि जिखिनि खामानि मावनाय दा जों बेखौ लानानै जों बेखौनो बुंनो हायो जे दस्रा राजखान्थि दोलोनिख्रुइ जोंनि UPPL राजखान्थिनि दोलोनि स्थितिया बर्तमान माने गासैनिसायबो गोजौआव दङ आरो थारैनो फिन आरोबाव जों नोंथांनियाव माखासे सोंथि सोंनो नागिरो जे आथिखालनि जा BPF नि माखासे लाइमोन बिथांमोनानो जाहैबाय बिक्रम दैमारि रिनजय बर' बिथांमोना फोरमायदों दे उदालगुरि जिल्ला महरै आथिखालनि जा BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय UPPL सरकारा जेबो मावफुंनो हायाखै दा बेबायदियावहा नोंथांमोना UPPL सरकारा उदालगुरि ओनसोलाव रायजो राजाफोरजों ओरैबायदि नुसारनाय मा खामानि मावदों मा बुंनो सानगोन दा बिथांमोननि फिननायाव दा बिथांमोननि फिननायखौ आं ओरैबायदि सोनो सानबाय दा बिथांमोना माने मेगन नुनानैबो नुयै बायदि साफा मानसि होननानै बिथांमोनखौ बुंनो नांगोन दा जुदि बिथांमोना जुदि नुनानैबो जुदि नुयै बायदि जुदि भाव जुरिदोंब्ला बेयो बिथांमोननि खोथा खिन्थु जों दिनै नुबाय BTC ओनसोलाव प्रमद बर'नि दैदेननायाव माने गोबां जौगानाय फैदों दा जों जुदि नायोब्ला सरासनस्रा थांनाय समफोराव जाबायदि ओनसोलाव हान्थामेला राहानि थाखाय थांलाय फैलायनि थाखाय लामा बानायनांगौमोन दिनै बे थांनाय समफोराव जों बानायनायखौ जों नुनो मोनाखै नाथाय प्रमद बर' सरकार फैखांनायनि उनाव बे 5 बोसोराव 1600 किल'मिटारनिबो बांसिन लामा बानायबाय BTR ओनसोलाव दा बे हिसाबाव जोंहा दिनै गोबां जौगाबाय होननानै बुंनांगोन दिनै
इडुकेसन सेक्टराव दिनै गोबां जौगानाय फैदों 1700निबो बारा माने स्कुलफोराव रिपेयारिं बानायबाय गोबां कलेजफोराव माने क्लासरुम बानायदों बिल्डिं इनफ्रास्ट्राक्चार बानायदों दा बेयाव माने कलेजफोराव डिजिटेलाइज खालामजोब्बाय डिजिटेलाइज क्लास खालामनो हानायनि मोनसे परिबेस दिनै तारिखाव माखासे माने हाई स्कुलफोराव दिनै माने बिल्डिं जादों दा मानो दिनै बेफोरनो जोंनि मोनसे डेभेलपमेन्टनि बा परिबर्तननि मोनसे नमुना जों जुदि बेखौ नायोब्ला उदालगुरि जिल्ला हिसाबै दिनैनि तारिखाव बिटिआर एग्रिमेन्टनि जिखिनि माखासे दफाफोर दा माखासे दफाफोरा जोंनि गेजेराव दिनै जादों दा 1 नम्बराव जों जुदि बुङोब्ला जों नुगोन जोंनि उदालगुरि आम्बागावआव पेरामेडिकेल जे नार्सिं कलेज दिनै बिनि खामानिया सोलिगासिनो दङ बड'लेण्ड इउनिभार्सिटि केम्पास उदालगुरि जोंनि दैफाङाव दिनै बिनि एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिंनि खामानिया दिनै लुफुंजागासिनो दङ जोंहा दिनै बिटिआर एग्रिमेन्टनि माइलस्टोन बानायनाय दिनै उदालगुरि जिल्लानि रौतायाव दिनै लुफुंजानायनि लामायाव उदालगुरि टाउननि मजमुजियायाव बिटिआर एग्रिमेन्टनि जि फ्लाइअभार बानायनाय दिनै बियो आधारखिला खालामनायनि लामायाव उदालगुरियाव डिस्ट्रिक्ट स्टेडियाम बानायनो थांगासिनो दङ उदालगुरियाव इनडुर एन्ड आउटडुर स्पर्ट्स नेशनेल स्टेडियाम बानायनो थांगासिनो दङ आरो बे उदालगुरियाव आरोबाव मोनसे साय कमप्लेक्स बानायनो थांगासिनो दङ दा जों जुदि बेखिनिखौ नायोब्ला बिटिआर एग्रिमेन्टनि बहुखिनि जिखिनि नांनाय जिखिनि माने दफाफोर इमप्लिमेन्टेसन जानो थांगासिनो दङ आरो बेजों लोगोसे जों जुदि नायोब्ला जोंनि उदालगुरि जिल्लायाव रौता समस्तियाव स्पर्ट्स स्टेडियाम बानायनो थांगासिनो दङ धनस्रि दालांनि दैमा सेराव माजबादाव मोनसे स्पर्ट्स स्टेडियाम जानो थांगासिनो दङ आरो जोंनि एन्टायार जुदि उदालगुरि जिल्लायाव जों जुदि नायोब्ला धनस्रि समस्तिनि सिङाव सुजित नार्जारि अडिट'रियाम हल रौता समस्तिनि सिङाव मोनसे अडिट'रियाम हल पासनि सेरफां समस्ति माजबादाव अडिट'रियाम हल आरो भैरबकुन्द समस्तियावबो अडिट'रियाम हल दा गासिबो दिनै मोनफा दिनै जाफुंसारनायनि लामायाव फैगासिनो दङ आरो दा बे हिसाबाव जुदि दिनैनि तारिखाव जुदि बिथांमोना जौगायाखै होननानै बुङोब्ला बियो बिथांमोननि जाम्बानिख्रुइ अधिक जाम्बा आरो मा थायो बेखौ बिथांमोनासो मिन्थिसिगोन दा जाय बिक्रम दैमारिनि खोथा बुंदों दा बिक्रम दैमारिया सोर दिनैनि तारिखाव दा बिपिएफनि बिथाङा मा जायो आंनि मिन्थिनायावथ' दिनै बिक्रम दैमारिया बिपिएफनि जेबो नङा बिथाङा सासे बै समाव माने हाग्रामानि समाव हाग्रामा महिलारि सारा दैदेननाय पिटिसि माने बिपिएफ सरकार समनि समाव ठिकादारफोरनि फाइल लांथिंग्रासोमोन क'क्राझाराव बिटिसि सेक्रेटारियाव दा दिनै बेबायदि मानसिया जाय मानसिया फाइल रोगा थिंग्रा दा दिनै बेबायदि मानसिया जेबो जायाखैबा बोरै जानांगौ जाखो बेथ' मोजां जायाखै आरो दिनै रिन्जय बर'नि बाथ्रा बुंदों बिग जिर' होननानै बुंदों दा रिन्जय बर'नि गामियाव बे 5 बोसोराव मा जादों मा जायाखै बेखौ जुदि जों नायोब्ला दिनै गोबां जादों होननानै बुंनांगोन दिनै गोबां गामिफोर दङ गोबां ओनसोल दङ दिनै जायबायदि गामियाव बेबायदि 3-4 दिनै आसुनि होनो हायाखै दिनै रिन्जय बर'नि गामियाव 3 आसुनि होदों बिटिसि सरकारनिफ्राय मोनसेया जाहैबाय अपेन कालचारेल स्टेज सेकेन्ड होदों जानो थांगासिनो दङ थार्ड टाइम सेकेन्ड जोंहा माबा सिसि ब्लक लामा जाबाय थार्ड टाइम जानो थांगासिनो दङ मोनसे कमिउनिटि टयलेट बा दिनै दा बेफोरनो जोंनि माने परिबर्तननि सोलायनायनि डेभेलपमेन्टनि बेफोर मोनसे जोंनि नमुना थारैनो बे समाव बिथाङा आथिखालनि जा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय UPPL सरकारा उदालगुरि ओनसोलाव एन्टायार उदालगुरि ओनसोलाव मा खामानि मावफुंदों आरो लोगोसे बिक्रम दैमारि रिन्जय बर'मोननि सायाव बिथाङा गोबां माने बाथ्रा बुंबाय फिन आरोबाव जों नोंथांमोननि गेजेराव माखासे सोंथि लाबोदों बेनो जाहैबाय थांनाय 2020 मायथाइनि जा बिटिसि बिसायख'थि जादोंमोन बेयाव उदालगुरि जिल्ला महरै गासै 5 बियाबाव UPPL दोलोआ देरहादोंमोन दा फैबाय थानाय जा 2025 मायथाइनि बिटिसि काउन्सिल बिसायख'थि जानो थांगासिनो दं बेयाव थारैनो फैबाय थानाय एबा थांनाय बिसायख'थिनिख्रुइ एबा देरहानायनिख्रुइ एबार बे फैबाय थानाय जा बिसायख'थि बे बिसायख'थियाव बिपिएफनिफ्राय माखासे बियाबखौ बोखांफिननो हागोन ना नोंथांमोना थ' बेथ' गोरलै जोंनि थाखाय दिनैनि तारिखाव दा जोंहा जिखिनि 5 बियाब दङ बियो बाहाल थागोन माने बिखौ जों मोनफिनगोन दा बिनि अनगायैबो माखासे समस्तिफोर दङ धनस्रि समस्ति बिपिएफनि दा बेखौ जों UPPL मोनगोन आरामसे दा बेबायदि जोंहा जिखिनि माखासे समस्तिफोर दङ बे समस्तिखौ जोङो गोरलैयैनो जों माने उद्धार खालामफिननो हागोन
थारैनो बे समाव आरो बयनिख्रुइ देरसिन दिनैनि सोंथियानो जाहैबाय बर' हारिनि गेजेराव एबा बिटिआरनि सिङाव मोनसे गोदान राजखान्थि जोनोम जाबाय। बे राजखान्थि एबा गोदान राजखान्थि जोनोम जानायाव UPPL दोलोआ दै गांदों होननानै माखासे ससियेल मिडियायाव गोबां माने बाथ्रा बुंदों। BPF बेरेखा दोलो बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा थारैनो नोंथांमोना गिदों नामा UPPL महरै? दा बाथ्राया ओरैबायदि जाहैबाय, दा नोङो गिनाय बा दै गांनाय दा बिदिथ' जोंनियाव UPPL जेबो जायाखै। मानो होननानै बुङोब्ला गणतन्त्र देश हिसाबै बयहाबो राजखान्थि आफाद दानो हानाय, खुलिनो हानायनि बयहाबो अधिकार दङ। दा हे गतिके दिनै जाय बिथांमोना दिनैनि सामलायबाय थानाय राजखान्थि दोलोनि एक्टिभिटिसखौ बा सालायबाय थानायखौ दिनै बिथांमोना मोजां मोनाखै। सिगांनि जिखिनि राजखान्थि दोलोफोर दङ बिथांमोननि दैदेननायखौ बिथांमोना मोजां मोनाखै। ओंखायनो बिथांमोना जिहेथु डेम'क्रेसि हादोर हिसाबै बयहाबो बुंनो हानाय, मावनो हानाय जिहेतु गासैबो अधिकार दङ हिसाबै दिनै बिथांमोना मा खालामदों? राजखान्थि दोलो दादों। दा बेयाव जोंहा गिनो गोनां बा दै गांनाय बा सोमखिनो गोनां जेबो गैया आरो बिथांमोननि सायाव बिथांमोनखौ जोङो सोंखारिनो गोनां जोंहा जेबो अधिकार गैया। दा जों बेयाव मोनसे बाथ्रा बिथांमोनखौ बुंगोन दि बिथांमोना राजखान्थि दोलो दादों हिसाबै दा गिबियावनो बिथांमोनखौ आं दिनै कंग्रेचुलेसन होदों। थारैनो बे समाव बिथाङा गोदान राजखान्थि दानायनि सायावबो गोबां माने बाथ्रा बुंबाय। दा बे समाव नोंथाङा उदालगुरि लाइमोन UPPL गांखंनि आफादगिरि महरै उदालगुरि ओनसोलाव लाइमोनफोरनि थाखाय मा खामानि मावफुंखो? बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय UPPL सरकारा। दा उदालगुरि जिल्लानि जेनेबा आंखौ आफादगिरि हिसाबै सोंदोंब्ला आं बेखौसो बुंगोन, दिनै बे UPPL दोलो प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोआव थानानै सासे जोङो मावथि बा सान्थ्रि हिसाबै बिथांमोनजों खामानि मावफादों। दा बिनि मावनाय भिजन मिसन बेसेबा गिदिर नुस'हायै। दा बिथांनि जिखिनि साननाय हनाय, दा जों बेखौ साक्सेस खालामनांगौब्ला, मोगथां महर मोननांगौब्ला जों बिथांखौ सिगांनो जोङो हेल्प खालामनांगोन बा मदद होनांगोन। दा जों बिथांनि जिखिनि मावनायफोर जों सरासनस्रायै जुदि नायोब्ला दिनै बिटिआर ओनसोलाव गोबां दिनै बिथाङा फ्लेगशिप आसुनि बानायबाय। दा बे फ्लेगशिप आसुनिनि गेजेरजों जों जुदि नायोब्ला फार्स्ट टाइमाव जों नायोब्ला नायबाय जोङो बड'फा सुपार 50 मिसन। दा बेयाव जों नायबाय बेयाव जों ओरैबायदि गोबां सेंग्राफोर जायफ्रा लाइमोन सेंग्राफोर जायफ्रा दिनैनि तारिखाव गावखौनो एफर्ड खालामनो हाया कचिं खालामनो थाखाय। दा जायनि थाखाय दिनै प्रमद बर'नि दैदेननाय BTC सरकारा बै सेंग्राफोर लाइमोनफोरनो IAS IPS एपियार खालामनो हानाय, APSC ACS एपियार खालामनो हानाय, एलाइड सार्भिस UPSC APSC एलाइड सार्भिसाव कम्पिट खालामनो हानाय। दा बेबायदि रोंखा राखा खालामनो थाखाय जोंनि लाइमोनफोरखौ जोंनि सरकारा मा खालामदों? बिथांमोननो मोजां इनस्टिटिउट कचिं होदों। जोंनि ओनसोलनि सेंग्रा सिख्ला बिथांमोन जायफोरा मेधा सम्पन्न सेंग्रा सिख्लाफोर बिथांमोनखौ जायफोरा डाक्टार इन्जिनियार जानो गोसो लुबैनाय हास्थायनाय अलंबार दांनो गोसो गोनां, दा बेबायदि सेंग्रा सिख्लाफोरखौ डाक्टार इन्जिनियार बानायनो थाखाय BTC सरकारा बड'फा सुपार 50 मिसननि गेजेरजों बिथांमोन कचिं होनानै दिनैनि तारिखाव बिथांमोनखौ दिनै एसे प्रिपेयार खालामनानै लाखिदों। दा थांनाय समाव APSCनि रिजाल्टखौ नायोब्ला दा बेयाव जोंनि BTC ओनसोलनिफ्राय 50 जन फरायसाफ्रा दिनै APSC पास खालामनो हाबाय। जोंनि माजबाद हालामनि लिजा शर्मा होननाय सासे सिख्लाया फरायसाया दिनै बिथाङा APSC पास क्लियार खालामनो हाबाय। उदालगुरिनि सासे वेलबर्न बसुमतारी होननाय सेंग्रा बिथाङाबो सुपार 50 मिसनाव बड'फा सुपार 50 मिसनाव कचिं खालामनानै बिथाङाबो दिनै APSC क्लियार खालामनो हादों। कबिरालिनि नलखामरा ओनसोलनि आं मुंखौ बावबाय सासे हाजरिका होननाय सेंग्राया बिथाङाबो बड'फा सुपार 50 मिसनाव कचिं खालामनानै दिनै बिथाङाबो APSC क्लियार खालामनो हाबाय। थ' बेबायदि गोबां जोंनि सेंग्राफोरखौ प्रमद बर' दैदेननाय सरकारा इन्सपायार खालामनानै बिथांमोननि जिखिनि जानो लुबैनाय सिमां बेखौ दिनै मोगथां महर मोनहोनो हादों। दा बेजों लोगोसे बिटिआर गभर्नमेन्टआ जिहेतु मोनसे आलादाहै सिट्स होनाय मोनसे जिथु डिपार्टमेन्ट दङ। दा बिनि गेजेरजोंबो बिटिआर ओनसोलाव मोनफ्रोमबो स्कुल कलेज इउनिभारसिटियाव थांनानै मोनफ्रोमबो ओनसोलाव थांनानै जोंनि लाइमोनफोरनो स्किल ट्रेनिं खालामनानै एवार्ड खालामनानै दिनै बिथांमोनखौ गाव सुंथानो हानाय मोनसे राहा बिथांमोननो जों दिनै बानायना होनायखौ जों नुनो मोन्दों। दा बेनि अनगायैबो माखासे मिसनफोर पिक मिसन, दा पिक मिसननि गेजेरजोंबो जोंनि सेंग्राफोरा लाइमोनफोरा दिनै गावखौ गाव फसंथाननो हानायनि मोनसे राहाखौ दिनै बिथांमोना लानो हादों। दा बेबायदि गोबां जिखिनि माखासे फ्लेगशिप आसुनिनि गेजेरजों जोंनि इयुथ्सफोरखौ दिनै बिटिआर सरकारा प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा दिनै बिथांमोनखौ जोंनि लाइमोनफोरखौ दिनै
जाफुंसार जानायनि लामा फारसे दिनै लाना फैनो हादों आरो बेखिनिखौ दिनै खालामनानै लानो हादों आरो कारन मानो जों दिनै जोंनि साफ्रोमबो जोंनि हालामनि रायजो राजाफ्रा दिनै प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोखौ माने सासनाव फैहोनानै दिनै बेबायदि सुबिदाखौ जों दिनै लानो हादों आरो बेखौ लानानै जों दिनै सुबिदा माने जों जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा दिनै बे सुबिदाखौ जों दिनै मोननो हादों। थारैनो बे समाव आथिखालनि जा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय आमोलाव लाइमोनफोरा माबे लामाजों थांदों आरो माबे खामानि मावनो खाबु मोनदों बिथाङा गुवारै फोरमायबाय। दा बे समाव राजखान्थि बिथिङाव दान्थे बिदान्थे खालामनाय होनना बुङोब्ला BPFनि सासे गोख्रों लाइमोन स्पक पार्सन कमल आजाद बिथाङा खोब नोंथांमोननि सायाव गोबां बाथ्रा बुंनानै धुलाय खालामबाय थायो। दा बिनि सायाव मा बुंगोन कमल आजादनि सायावहा? बेथ' मा धोरोमनि धुलाय आं बुजि मोनाखै। बाथ्रानि गेजेरजों गोबां माने नोंथांमोननि सायावहा माने धुलाय खालामो नोंथांमोननि गेजेराव। ना कमल आजादा सासे भेलुलेस पार्सन होननानै बुंनांगोन एक नम्बर। दा मानो एक नम्बर भेलुलेस पार्सन? दा बियो थांनाय 3 बोसोरसो सिगां बेखौ UPPL लोगो मोन्दोंमोन। अनाय बनाय जेसेबांखिनि अपोजिसन लिडारफोरखौ माने आवहुजा माइकनि टाइप माने बुकिनायानो बिहा जोबा माने। दा दिनैनि तारिखाव बियो BPFआव थांबाय आरो BPFआव थानानै माने जोंनि UPPLखौ दिनै माने अनाय बनायनो माने जानला मानला बुंबाय थायो बियो। दा बियो माने बियो मोनसे केरेक्टार माने बियो। दा बिखौ जोङो कुनु केरेप खालामा। बियो बुंबाय थाथों। बिनि केरेक्टार होननानै जों दिनै सानना लायो। जों बिथांखौ जों दिनैनि तारिखाव जों बिथांखौ कुनु भेलु होनो नागिरा। बे समाव बिथाङा फिन आरोबाव अजद दैखांदों आथिखालनि प्रमद बर'नि सरकारखौ जे गोबां माने जाख्ल'नाय साख्रिनि सायाव जाख्ल'नाय आरो गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डनि बिफां गायनाय बिनि सायावबो गोबां अजद दैखांदों। मा बुंगोन बेनि सायाव? दा गिनिस अफ वर्ल्ड रेकर्डनि जि माने 10 लाख दंफां गायनायनि सायाव बिथाङा अजद दिखांदों। दा बेयाव बिनि जिखिनि बुंनाय बेखौ गासिबो सैथो नङा। मानो होननानै जुदि जों नायोब्ला जुदि ग्राउन्ड जुदि भेरिफिकेसन खालामोबा ना दा बेयाव फांफ्रोमबो दंफाङा दिनै थांनानै दङ। फांफ्रोमबो दंफां दिनै थांनानै दङ। दा जा दंफां थांनानै दङ दिनै जोंल' नङा डिपार्टमेन्टआबो बिथांमोना ग्राउन्ड सार्भे खालामदों, बिथांमोनाबो रिपर्ट लादों, नायदों मोनफ्रोमबो माने बिथांमोननि जिखिनि माने एरिया 100 हेक्टर एरिया बिथांमोना सार्भे खालामना नायदों। दिनै जेसेबांखिनि जेसेबांखिनि दंफां गायदों गासिबो दंफां दिनै थांनानै दङ। आरो बिथाङा बुंदों रां जाख्ल'नायनि खोथा। बेथ' बिटिआर गभर्नमेन्टनि आसनि नङा। बेयो जाबाय आसाम गभर्नमेन्टनि आसनि अमृत बृक्ष रोपण आन्दलन। दा जायनि गेजेरजों क्लाइमेट चेन्जखौ हमथानायनि थाखाय दिनै आसाम सरकार बा भारत सरकार बिश्व नाङैनो दिनै अहरह गासिबो नाजाबाय थादों। दा बेखौ बड'लेण्डआ बिटिआर गभर्नमेन्टआ प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर गभर्नमेन्टआ जिहेतु मोनसे ग्रिन बड'लेण्ड मिशन होनाय मोनसे जितु आसनि दङ। दा बे आसनिनि गेजेरजों जितु आसाम सरकारा मोनसे जितु लन्च खालामबाय अमृत बृक्ष रोपण आन्दलन। दा बेजों माने थाफानानैसो बिटिआर सरकारा आसाम सरकारखौ सापर्ट खालामदों। दा आसाम सरकारनि स्किमखौ बोरै बिटिआरखौ दैदेननाय प्रमद बर'नि सरकारा बा प्रमद बर'आ बोरै बेखौ जाख्ल'नो हाखो? स्किमाथ' नों आसाम गभर्नमेन्टनिसो। आसाम गभर्नमेन्टनि एजेन्सिया दिनै बेयाव इमप्लिमेन्टेसन खालामदों। BTC गभर्नमेन्टआ दिनै बेखौ सापर्ट खालामदों। BTC ओनसोलनि साफ्रोमबो जोंनि रायजो राजाफोर साफ्रोमबो दिनै दंफां फिसा गायनानै दिनै दंफां फिसा गायनाय समाव फुलि गायनाय समाव बिथांमोना थांनानै सहाय खालामदों। आरो दिनै बिथाङा साजेस्ट खालामनांगौमोन जे दंफाङा जेनेबा बेबायदि जानानै दङ। दा बेखौ बासायनायनि थाखाय माने राहा लामा लानांगौ। दा बिथाङा जोंखौ साजेस्ट खालामनो गारनानै दा बिथाङा जुदि दिनैनि तारिखाव जुदि फैसा जाख्ल'नाय जुदि बाथ्रा बुङोब्ला आरो बिनिख्रुइ माने जधा मुर्ख रावबो गैया होनना आं सानो माने। थारैनो बे समाव नोंथाङा एबा नोंथांनि समस्थिया जाहैबाय 14 नं रौता समस्ति। दा 14 नं रौता समस्तियाव रायजो राजाफोरा आथिखालनि जा डक्टर निलित स्वर्गियारि बिथांनि मावनाय दांनायाव गोजोननाय दंना गैया? दा बियो मोनसे पलिटिक्सथ'। साफा सानै मानसिया मालाबा गोजोननाय गैया बेखौ बे साभाबिक खोथा। खिन्थु जों जुदि नायोब्ला एन्टायार जों रौता समस्तिखौ जों नायोब्ला गासिबो रायजो राजाफोरा बिथांनि सायाव गोजोननाय दङ आरो गोजोननायखौ फोरमायो। दा बिथांनि दैदेननायाव गोबां जौगानाय फैदों होनना जों बुंनो नांगोन। थांनाय 70 बोसोर समाव जोंनि ओनसोलाव जिबायदि माने जौगानाय फैनांगौमोन लामा बहाबा कालभार्ट बहाबा माने स्कुल बिल्डिं बहाबा आं दहायसो बुंलांनाय 1700 खन माने स्कुलाव रिपेयारिं खालामनाय दा बेबायदिया जायाखै।
आं मोनसे बाथ्राखौ बुंगोन जिहेतु आं उदालगुरि जिल्ला UPPL दोलोनि लाइमोन गांखं आफादनि आफादगिरिब्लाबो आं रौता समस्तिनिफ्रायनो रिप्रेजेन्ट खालामो आरो रौता समस्तिनि नतुन पानबारि PCDC बा प्राइमारिफ्राय रिप्रेजेन्ट खालामो माने पलिटिकेलि भाबै आं बेयाव नायबाय थांनाय 15 बोसोराव जों जुदि नुयोब्ला जोंनियाव ओरैबायदि माखासे मेजर लामाफोर दङमोन दिनै बेबायदि लामाया थांनाय 17 बोसोराव जायाखै नतुन पानबारिनिफ्राय डुमडुमा ओंखारनाय मोनसे लामा बे जायाखैमोन बेयो माने सरकार फैनाय लोगो जादों नतुन पानबारिनिफ्राय सुंगाबुदि दिगुलिपार ओंखारनाय लामा माने मेजर लामा बेबो जायाखैमोन दिनै बेयो जाबाय आरो सुंगाबुदिनिफ्राय आसाम माला जिहेतु आसाम सरकारा गोदानै जिहेतु दलगावनिफ्राय ढेकियाजुलि सिंग्रिसिम ओंखारनाय जि लामा आसाम माला बेजों कानेक्ट खालामनाय दिनै माने डक्टर नीलेश सरकारि दैदेननायावनो जादों कसारिसनाव कमार टु कसारिसन कानेक्सन मोनसे लामा दिनै बे डक्टर नीलेश सरकारि दैदेननायाव जादों आमगुरियाव मेजर लामा बिथांमोना दिनै CC ब्लक लामा जाबाय दा बेबायदि जोंनि ओनसोलाव गोबां लामा जाबाय दा ओंखायनो जों जुदि बुंनो थाङोब्ला दिनै जोंनियाव 15 बोसोराव जिखिनि जायाखैमोन खिन्थु बे 3-4 बोसोराव जोंहा ओरैबायदि जौगानाय फैदों दा बेखौ लानानै जोंनि बर्तमाननि BTRनि EM रौता समस्तिनि MCLA डक्टर नीलेश सरकारिनि सायाव जोंनि रायजो राजाफोरा माने 100 गुन बिथांमोना फोथायनाय दङ। थारैनो बे समाव नोंथाङा आरो गोबां माने रौता समस्ति एबा बियाबखौ लाना बाथ्रा बुंबाय दा आरोबाव माब्रैहाय रायजो राजाफोरा जेनेबा नोंथाङा नतुन पानबारिनि बाथ्रा बुंबाय दा बेबायदि गोबां माने बेयावहा PCDC दं गासै मोनगु PCDC दं बे महरै आरो माबे ओनसोलाव जौगानाय खामानि मावदों दा नोङो आं नतुन पानबारिखौसो बुंदों नतुन पानबारि एबा कसारिसन बुंबाय दा बेयाव 15 बोसोराव जोंहा जिबायदि डेभेलप जानांगौमोन 17 बोसोराव खिन्थु बे जायाखै दिनै 3-4 बोसोराव दिनै बिखिनिया जाबाय दा जों जुदि एन्टायार रौता समस्तिखौ जुदि जों नायोब्ला जोङो BTR एग्रिमेन्टनि जि माइलस्टोन गायनाय रौतायाव दिनै बियो सोलिगासिनो दा बेजों फैबाय जोङो जुदि रौतायावनो जों जुदि नायोब्ला रौता हालामखौ जों नायोबा रौतायाव जोंहा सिनेमा स्टुडिअ माने फिल्म हल दिनै बियो लुफुंजागासिनो दङ जोंनि माने साइल्ड्रेन पार्क जोंनि रौता ओनसोलनि गेदेमाफोर मानाव गेदेर दुलाराय बर' फरायसा आफादनि मैसुनि बारग' आफादगिरि करेन्द्र बसुमतारी सार दा बिथांमोननि जि माने मुसुखा बानायनानै मोनसे साइल्ड्रेन पार्क बानायनाय दिनै बे खामानिया जों सोलिगासिनो दङ धनस्रिघाट बा गेलाबिल आरो रौता सम माने VCDC मोननैनि गेजेराव जों धनस्रिघाटनि माने दै माबायाव दालां सेरावनो मोनसे माने स्टेडियाम जानो थांगासिनो दङ गेलाबिलाव मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङाव जि माने स्टेडियाम बानायनाय दिनै बे जागासिनो दङ आरो बिनि अनगायैबो जोंनि माखासे VCDCफोराव गोदान VCDC लुफुंनाय 66 माने धनस्रि VCDC दिनै VCDC गोदानै लुफुंबाय कसारिसनाव गोदानै VCDC लुफुंबाय कसारिसनाव नोङो लाइब्रेरि बानायदों दा बेबायदि जोंनि माखासे VCDCफोरनि सिङावबो दा बेबायदि माने जिखिनि जौगालु जिखिनि खामानिफोर दिनै जागासिनो दं होननानै जों बुंनांगोन जोंनि बर' बाजार गिरुवा ओनसोलावबो दिनै गोबां लामानि प्रब्लेम दंमोन दिनै बिथांमोननि ओनसोलावबो लामानि प्रब्लेमा दिनै तारिखाव जोबनायनि लामायाव दा नोङो गेलाबिल ओनसोलावबो दिनै लामानि प्रब्लेम दंमोन दिनै माखासे मेजर लामा दिनै बेबो जाफुंसारनाय लामायाव दा बेबायदि जोंनि एन्टायार रौता समस्तियाव दा बेफोर गासै मावनायखौ जों जुदि नायोब्ला आरो बेजों लोगोसे मोनसे बाथ्रा बुंदेरबावनो नागिरदों बे MCLA जिखिनि फान्ड मोनो दा MCLA फान्डनि गेजेरजोंबो जोंनि मोनफ्रोमबो गामियाव स्टाडि सेन्टार कमिउनिटि टयलेट जेराव माने निड बेसिस दिनै बेबायदियाव मावफुंनो होनाय जादों माखासे जोंनि माने धोरोमारि फसंथानफोर बेफोर आलारि सोरांनि गेजेरजों जों BTC गभर्नमेन्टनिफ्राय जिखिनि माने स्किम होनांगौ दिनै बेबायदि स्किमखौ दिनै जोंनि धोरोमारि फसंथानफ्राव दिनै होदों दा ओंखायनो दा बेफोर गासै मावनाय डक्टर नीलेश सरकारिनि दैदेननायाव जिखिनि मावनाय दा बेखौ लानानै बे रौता ओनसोलनि रायजो राजाफोरा जों वर्कारल' नङा जेसेबांखिनि जोंनि रायजो राजाफोर दङ भटार्सफोर दङ जों लाइमोनफोर दङ गासैबो बिथांनि सायाव 100% फोथायनाय दङ थारैनो बे समाव
14 नं रौता समष्टि बियाबखौ लानानै गोबां माने बिथाङा फोरमायबाय आरो मा मावनाय जाखो आरो फैबाय थानाय समाव माबोरैहाय मावगोन बेखौ लानानै बिथाङा गुवारै फोसावबाय। दा दिनै फैयै जोंहा जोबथा सोंथि फैबाय आरो बे जोबथा सोंथि महरै जों बेखौनो सोंनो नागिरो दे फैबाय थानाय 2025 मायथाइनि गेजेराव जानो गोनां बिटिसि काउन्सिल बिसायख'थि जानो थांगासिनो दं। बे बिटिसि काउन्सिल बिसायख'थियाव नोंथांमोना बेसेबां आसाबादि बुङो उदालगुरि जिल्ला महरै? उदालगुरि जिल्ला महरैथ' जोङो बिटिसि जि बिसायख'थि जानो थांगासिनो दं सेप्तेम्बर दानाव। दा जोङो मोनथामा सिगां जों मोनदोंमोन आरो मोनथामा जोंहा बाहाल थागोन। दा बिनि गेजेराव जों उदालगुरि जिल्ला हिसाबै जों हानायाव जिसिबां जों ओरैबायदि जों खामानि मावदों जों दायो मोनबा जों माने फुरा सुइप खालामनाय जों खामानिखौ जों मावबाय थादों आरो जों बेखौनो बुंनो हायो जों उदालगुरि जिल्लायाव जों मोनबाखौबो जों लानानै जोङो सरकार दागोन। थारैनो दिनै जोंनि बे मोगा-मोगि आयदायाव बिटिआर राजखान्थिखौ लानानै लोगोसे आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारखौ लानानै बे 5 बोसोराव मा जाफुंखो आरो मा मावफुंखो आरो फैबाय थानाय समाव माबोरैहाय बिथांमोना थांखि लादों बिथांजों थामहिनबा उदालगुरि जिल्ला UPPL लाइमोन गांखंनि आफादगिरि कुमार बर' बिथांजों जों गोबां सावरायबाय आरो जोंनि बे मोगा-मोगि लानाय आयदाया जोंनि बे सोंथि खालामनाय बा टक श' लानाय हाबाफारिया एसेनोसै आरो बे समाव जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि थाखाय बे सम होनायनि थाखाय जोंनि बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय रोजा साबायखर थाबाय। साबायखर थाबाय। बे समाव जों आसा खालामो जोंनि बे मोगा-मोगि लानाय आयदाखौ अरायसम बेफोरबायदि एबा नोंथांमोना जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि साफ्रोमबो फल'वार्स नोंथांमोना अरायसम मदद होलांनायनि गेजेरजों साफ्रोमबो भिउवार्सफोरा जोंनि बे मोगा-मोगि आयदाखौ मदद होगोन होननानै जोंनि बे बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय आसा थाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि JD र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकल'जि, रेडिय'लजिस्ट, सार्जारि, डेन्टेल, कार्डिय'लजि, गैस्ट्र'न'लजि, यूर'लजि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, OT, थामहिनबा अपारेटिं थियेटार, ICU आरो NICU, PICU फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि, C सेक्शन्स, गल ब्लाडार स्टन, किडनी स्टन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।